गाबोनो 14 जुलाइ दुलाराय बर' फरायसा आफादा गासै आसाम नाङै जोंनि जि साब डिभिजन आरो जिल्ला हेडक्वार्टाराव फ्राय 40,000नि बारा दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आरो आथिखालनि आरो जोंनि वेल उइसार बयबो मावथि दैदेनगिरिफ्रा मोनथाम गुबै एजेन्डाखौ लानानै जोङो रड मार्च खालामनायनि थाखाय जों थांखि आजावनाय बायदि गाबोनो 3 बाजियाव बे हाबाफारिखौ लादों। आरो बिनि गुबै मट'आ जाहैबाय "Building Bodo as a vibrant community", बर' हारिखौ गेरेमसा माहारि महरै दानाय। बड'फानि जि स्ल'गान आरो बिथांनि जि भिजन आरो मिसनमोन आरो बिनि थाखाय जोङो टारगेट होदों जे "Bodos of the world unite", बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ आरो "लिभ एन्ड लेट लिभ", थां आरो थांनानै था। दा बेयाव बर' हारिया मोनसे समाव जोङो जथेस्थ' गोग्लैसोनायमोन, नासयजानाय, सोबख'जानाय, गादबजानाय आरो बिनिफ्राय उदां मोननो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनायनि दाबिखौ बिथाङा जागायदोंमोन। आरो बिथांनि बे सोमावसारनायनि मुल जि मोन्थोरमोन, बे मुल मोन्थोरानो जादोंमोन जे गेरेमसा बर' माहारि दानाय, मास्टार रेस हिसाबै दानाय आरो बेयाव राजखान्थियारि आरो संबिधानिक अधिकारनि बाथ्रा, सोलोंथाइ, जोंनि राव आरो थुनलाइनि हारिमुनि आइडेन्टिटिनि बाथ्रा, जोंनि रांखान्थि थासारिखौ जौगाहोनाय, बे गासैबो इनक्लुसिभ बेयाव हाबजोबनानै दङमोन। दा बेखायनो बड'फाया जि मोनसे थांखिजों गेरेमसा बर' माहारि दानायनि आदर्शखौ जोंनो होनानै गालांबाय आरो बे लामाखौ जोङो हान्थिगासिनो दङ। दा बेखायनो आफाद हिसाबै जोंनि जि स्ट्रेंथ, जोंनि माहारि सिबिनांगौ, समाज सिबिनांगौ, commitment towards the society and the towards community, जोंनि जि सार्भिस, जोंनि जि सेबा, जोंनि जि सिबिनाय, गासैबो बिथिङाव भलुन्टारिनिजिम जि भलुन्टारि जि सार्भिस, बेखौ स्ट्रेंथेन खालामनानै हारि दानायनि थाखाय थां आरो थांनानै थानो हो आरो खौसेथिनि गेजेरजों जों बर' माहारि दागोन, खौसेयै जोङो आवगायलांगोन। बे मोन्थोरखौ जोङो रियेलाइज खालामनो थाखाय बा बे मोन्थोरखौ जोङो बयनिबो गोसोआव गोसोखांफिनहोनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों। आरो दिनै बर'आ गोलाव सम बड'फानि सोमावसारनायजों, बड'लेण्ड आन्दलनजों, एबसुनि सोमावसारनायजों, बिएलटि आन्दलन सोमावसारनाय, एनडिएफबिनि सोमावसारनायजों जोङो राजनैतिक भाबै बिटिआर, सिक्स सिडिउल काउन्सिल आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल राजनैतिक भाबै मोननै सेटआप मोनबाय। आसामनि लोगो सरकारि राव जाबाय, जोङो मोनसे स्टेटासाव सफैबाय, खिन्थु आल्टिमेट थांखिसिम जोङो थांनांगोन। दा बेखायनो बे थांनांगौनि थाखाय जोंहा आरो गोबां खामानि मावनांगौ दङ। दा खामानि मावबावनांगौनि बेलायाव जोंनि मावथि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा जेब्लायबो कनसियासलि बै आदर्श, बै भिजन मिसननि खोथाखौ साननांगोन। आरो बेखायनो जोङो गोदान गोजाम बयखौबो लानानै रड मार्चनि गेजेरजों जोंनि जि कमिटमेन्ट, जोंनि जि डेडिकेसन, बेखौ जोङो गोसोखांफिननानै जोंनि सार्भिस, जोंनि हाबाफारियाव जोङो थांफिननायनि थाखाय बा समाज आरो हारि सिबिनायनि थाखाय जोङो नैबे हाबाफारिखौ बयखौबो इउनाइट खालामनानै लांनायनि मोनसे मोन्थोरजों रनसायदों। आं बयखौबो गाबोननि सानाव 3 बाजियाव गासै जिल्ला हेडक्वार्टार, साब डिभिजनाव ज' ज' जाय जाय ओंखारनानै बाहागो लानो थाखाय खावलायबाय। आरो जोंजों थाफानाय हारि हारिसाफोर जायफोर गोग्लैसोनाय, मोनसे समाव सानोमोन जे जोंखौ बन्सित खालामदों, जोंखौ डिसरिगार्ड खालामदों, जोंखौ गासैबो बिथिंनिफ्राय डिप्राइभ खालामदों आरो थानायनिफ्राय खालाममारदोंमोन, खिन्थु जों बेखौ नेवसिबाय। 5000 दिनै जोंनि मुंख्लंफोरनि बिनिमयाव, आन्दलननि बिनिमयाव जोङो दिनै बे स्टेटासाव सफैबाय। खिन्थु दिनै जोंजों थाफानाय हारि हारिसाफोर जायफ्रा गोग्लैसोनाय बा जिखिनि ट्राइबेल कमिउनिटि दङ, इन्डिजिनियास कमिउनिटि दङ, गासैखौबो लाफानानै जोङो बिग ब्रादार हिसाबै आवगायलांनांगोन। बेखायनो लिभ आरो लेट लिभ। थांनाय समाव जों बुंदोंमोन जे जोंखौबो जौगानो माने खाबु होनांगौ, जोंखौबो इकुवेल स्टेटास होनायनि खाबु होनांगौ, इकुवेल राइट्स होनायनि खाबु होनांगौ। दिनै जोङो जि अधिकारखौ मोनबाय, बे अधिकारखौ जों मजबुत खालामनांगोन, सेफगार्ड खालामनांगोन, रैखा कबस हिसाबै लानांगोन। आरो माखासे हारि हारिसाफोरा जिखौ बिथांमोना गावसोरनि गेजेराव डिप्राइभ होननानै फिलिंस खालामदों, बिथांमोनखौ जोङो सोलोंथाइ बिथिङाव बा बाखि समाज बिथिङाव जों जौगाहोनायनि थाखाय हाबाफारि लानांगोन। आरो बे मोनसे थांखिया महत मोनसे उद्देश्य। बे हाबाफारिया जेरावबो मोजाङै जागोन आरो बयबो बाहागो लानांगौनि थाखाय आङो बयखौबो खावलायबाय। गोजोन्थों।